जों बाजैजों आंजों गारि गाखोबाय फिरफिलि दासो मोन्दों बेसेबांबा गोजान थाबायबोनानैसो नै जोंहा ड्राइभारा सालायबाय आरो बिराद गाज्रि लामाया बाजै इरनावट बाजै हाय होनो हाय बाजै दे थांगासिनो माने नेसनेल हाइरड मोनफैबाय सामथाइबारि होबाय स्पिडआव ड्राइभारा चिरां डिस्ट्रिक्टआव थानाय सामथाइबारि होननाय जायगासिम मोनफैबाय बाजै दख'ना बायो ना बायो नांगौ आरो बेसेबां दामनिखौ 3000 दे बुंनोसै माने थांगासिनो नोंथांमोनहा नायलांबाय था फेमिलि बाथौ रिजर्ट मोनफैबावबाय औ नै फेमिलि बाथौ रिजर्ट गेट होबाय ड्राइभारा लोगोफोर जों कारिगावसो मोनफैबाय कारिगावनिनो बै दा सारखौ नायबानो नुगोन आरो ना ओइलाय सार कारिगाव बाजार इयो कारिगाव ভিতৰত যাব দাদা ক'ত ভিতৰত নাকি जों बाजाराव फैबाय दे राखिले হ'ব नाকি कारिगाव बाजार pos lagi pos jalan badam daw panas dari Bang Farman nih. Oh, Dada. Kita gimana? Wah, sudah saling dulu kan? Dengar ya. Saya Allah bergerak. Sosok nak, malah kencing lagi tu, halai. Mana aku? অনেক বাচ্চাদের দেখবেন এই যে মাথায় dawa sudah agak galau udah dawa jalan mas sudah taruh daw kita boleh pas susah. Begitu ya sih. Kizili itu pas susah kan mana? Kizili naik. Itu khas
हासु मा हासु जरा 160 টাকা জোড়া আড়াইশো রে এক কেজি নাই বেলেগের বস্তু लाबाय नै माब्रै फारौ खिमान रे 250 गोदान बायस'ला खोमालै बाजैया लाखांबाय रावखौ